जोंनि बर' समाजाव आजिखालि गोबां बिजनेस खालामनो रोंबाय नै लाजिनानै जेबो लाब गैया आजिखालि बर'फ्रा गोबां दखान होनानै जानो रोंबाय ओंखायनो जोंनि बर'फ्राबो सोलोंदो हानायमानि सोलों गुबुनफ्राबो गोबां आजिखालि जिरायनायनि सम गैला हौवा हिन्जावनि गेजेराव जेबो फाराग गैला बेनिखायनो गावनि देहाखौ लानानै गावनि मोदोमखौ लानानै बेयाव साजायबाय थाब्ला गोबां खहा दं बेनिखायनो जेखौ रोंगौ बेखौनो माव संसाराव थांना थानोबा जोंहानि बाजै बियो बिराद दखान होसोनो गोरोंथार बियो नै बियो हिसाबाव थिग दंथारो मारवालि होनो बेखौ बयबो मारवालि हिन्जावसो होनखायो गोरोंथार बियो नैबे बे दखान खाथिनिनो बिसोरो बेसेबां नै बिसोरनि फिसाइफ्रा बेलेगाव खामानि मावो हिन्जावफ्रा बेसेबां खस्थ' खालामनानै दखान होयो बिसोरनियाव जेबो आंखाल गैया मालाय न'खरा बेसे मोजां सोलिलाङो नै बे बोराया 2 बोसोर जाबाय दखान होनाया ओइ आबौ ओइ नों दखान होनाया बेसे गोबाव जाखो एसे बुंलाय आङो टेरेसनि उननिफ्राय होगासिनो ना आबौ जोबोद गोजोननाय थाबायलै आबौ बिदिनो मोजाङै मोजां होलांबाय था आजिखालि बुंनो थाङोबाथ' गुबुन हारिफोरखौ सुबिदा होनोसो नांला गाव गावनि एरिया गाव गावनि सेन्टार गाव गावनि जायगायाव हलसेल खुलिनो हानाय बर'आबो गोबां दिमाग जाबाय फैसा गोनांबो जाबाय बेनिखायनो गाव गावनो खुलिनानै गावजों गाव गावनि फैसाखौ गावनि बर'आनो मोनजानो हानायफोरबायदि सुबिदा खालामना लाबा जथेस्थ' गोजोननाय बेनिखायनो आंनि भिडिअ नायगिरि साफ्रोमखौबो आं खावलायो जाहाथे बे भिडिअफोरखौ मोनोबा शेयार खालाम कमेन्ट खालाम जाहाथे सोरबाया नुनानै एसेब्लाबो जाहाथे आइडिया मोनो बा सोरबाया नाजायो सेस्था खालामो अननानै बेखायनो नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव गोदानबा साबस्क्राइबार खालामदो लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो हानायमानि शेयार खालामदो अबसे बेफोरबायदिखौथ' खालामखाया मानसिफोरा बे दाब्ला बुंलाबायनायखौथ' बहा मोजां मोननो मोसालाबायनाय बायदि बायदिखौसो कमेन्ट खालामनायफोराव नायदो एकदम सेकेन्ड बेनिखायनो आंनिखौबो खालामसाबदो खनसेल' थिक थुनायावथ' जेबो खहा जाया लसबो जाया ओरैनोसो एमबि थांबाय थाखायो ओंखायनो अननानै नोंथांमोना आंनिखौ एकदम शेयार खालामनानै होथार कमेन्ट खालामनानै होथार आरो जुदि जायाखैब्ला नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै हर जाहाथे आं बिनिफ्राय बांसिन मोजां बानायनो हायो आरो नोंसिनि बुंनायाव आं जाहाथे बांसिन रोङो बेखौनो आसा खालामो नोंथांमोनहा नेनानै थाबाय आरो जुदि मोजां मोनथाराखैब्ला डाइरेक्ट डिसलाइक खालामनानै हो बादा गैया अब्लाबो आंनि चेनेलाव सहाय खालामबाय था जाहाथे आं हानाय मानि